सेरफांगुरिनि रामपुर बिलाव गावबुरा आफादनि जुथुमा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामपुर बिल दखरा गामिगोरा आफादा थांनाय इं 2006 मायथाइनिफ्रायनो सेरफांगुरि माइ बाजारनि साखाथियाव रामपुर बिल दखरा गामिगोरा आफादनि मावखुलि लुफुंनो थाखाय हा दरसेखौ गावसोरनि आखायाव लाखिबोदोंमोन। बे हाखौ सोरबा सुबुङा गावनि खालामना लानो नाजादों। बे बाथ्राखौ लानानै दिनै गावबुरा आफादा गासैबो खौसे जानानै सावरायलायो। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो आथिखालनि बिटिआर सरकारखौ बे हाखौ रामपुर बिल दखरा गामिगोरा आफादनि मुङाव खालामना होनो थाखाय खावलायहरो। जमा जानाया बे सेरफांगुरि ओनसोलाव नेपालपारा ओनसोलाव जों बे ओनसोलनि गावबुराफ्रा 2006 सननिफ्रायनो मोनसे हाखौ जोंनि गावबुरा दरबार बा अफिस लुनो दिनै आवग्रिना दोनदों आरो बे हानि सायाव सोरबा नोजोर खोलैनानै बे जिसिपि सालायनानै हागाव परिस्कार खालामनायखौ जों बे ओनसोलनि गावबुराफ्रा नुनो मोनदों। दा बे हानि सायावनो जोंहा दा जोंनि हाखौ जों जोथोनै लाखिनो बा अखबाय खालामना लाखिनो बे हायाव जों गावबुराफ्रा गासैबो ज' जादों जिहेतु रायजो जानायाव बा समाज पार्टी नाजानायाव जों मानसि हिसाबै गामि ओनसोलफ्राव गावबुराफोरखौनो प्रधान साजियो गामिनि गामि बोराय दा गासैबो सुख दुख बा आबजाफोर समस्याफोर बे गावबुरानि दारैनो निष्पत्ति खालामो जोङो बिसार सालिसनि गेजेरजों जायनि जोनै गावबुराफोरखौनो गामिनि प्रधान गाव प्रधान होननानै जों मानिना लायो बा बुङो। दा ओंखायनो जोङो बे 100 रामफल बिल ना रामफल बिल आनसलिकआव 126टा गामि दङ। बे 126टा गामिया माबाफोर समस्या जायोब्ला दा हयथ' मोनसे जायगायाव मोनसे ज' जिरायनानै जोङो सावरायलायनाय मोनसे पजिसन नांगौ आरो बे पजिसना जोङो समस्याथ' रायजो जानायनि खेथ्रआव फैबाय थायो। दा ओंखायनो बे स्थायि मोनसे जोङो ओमफ्राय गावबुरा भबन लुनानै बे ओनसोलनि दुख सुखखौ जेन बे भबनावनो ओमफ्राय जाथि फाथिजों खोथा गैया आरो प्रभृति जाति बेहाय जेरै बर'फोर दङ, राभाफोर दङ, नेपालि दङ, आदिबासि दङ, जों समन्वयनो गासिबो समानैनो जेन सोरनिबा समस्या जायोब्ला बे न'आवनो जिरायनानै जों बे समस्याफोरखौ समाधान खालामनो हायो। ओंखायनो मोनसे स्थायि जायगा भबन आरो बेखौ लुनो थाखाय बे थांखियै बे ओनसोलनि गावबुराफ्रा सानखांना बे हाखौ अकुपाय खालामदों आरो 2006 सननिफ्रायनो बेखिनिखौनो दिनै बे मिडियानि जगै आं बेखौनो बुंनो लुगैदों। दा बर्थमान बे बिटिआर बर्थमान नैबे 2022 सनाव मोनसे बसुन्धरा मिशन 2 नि मामाजोंनो आसनिजों जड़ित लाना लोब्बा लानानै बे हाफोरखौ मोनसे एलटमेन्ट होनाय बा नामजारि खालामना होनाय मोनसे सुबिदा गभर्नमेन्टआ होदों बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बे समावनो आं बिटिआर गभर्नमेन्टखौ अनुरद खालामनो लुगैयो बा खावलायनो लुगैयो जे बे जोंनि गावबुराफोर जे भबन लुनो जुनै जों मोनसे हा आवग्रिना लादों दा बे एलटमेन्ट माने लेन्ड पजिसनखौ मोनखाबाय। दा बे बसुन्धरा आइननि गेजेरजोंनो जरियथे जेन मामाखौ नामजारि खालामना होयो आरो गावबुराफोरनि दिनै आं बेखौ खावलायगोन।